Govindu bahani tibrahani jere pisano pasir nani mas khakbai nei sim sama kotor choli nei sini bu No rest, no rest. No passing, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. No passing, no rest. No rest, no rest. Get up, get up. Get up, get up. Get up. Makanya. Ini buku sila kajaran bagi sing justice salai. Ini buku sila sing justice nani bagi sing justice salai na. Apa kusong kena? थांनाय 19 तारिख मेलानि की फिल्मानि समायाव बसायनो गुबै बिहिरनो रेप केस लायै खालामनायनि बागै जों आरो दिनै तैदो स्पोर्टिं क्लाब बाय तैदोबारि एसएस स्कुलनि सोलोंनाय बदलक तैदोबारि बाजाराव हिमबो तंमा हिमगा जों खादुमा नुंमानि बागै Good evening to everyone. Today we have organized a mass rally gathering against the protest of rape victim, which had taken place in Tepania just few days back. So today we have gathered everyone from the Tuidu locality as well as the students as well from Tuidubari Higher Secondary School and Nazareth English Medium School and Calvary High School. So we have gathered around 500 today protesting against the rape that has taken place in Tepania. So we strongly condemn this heinous crime. So the government should take a serious step against this rape, and the rapists should be punished. A capital punishment should be given to them for the justice of the victim. So this rally has been organized today by Sporting Club Tuidu, and we thank to everyone, every student, and as well as every locals who have participated in this rally. So thank you very much. थांनाय 19 तारिख सालमारियाव कायसा मेलानि फिरकपुर त्रिपुरानि गुमति डिस्ट्रिक्टनि हेड ऑफिस उदयपुरनि तेपानि आमचायो बिहिक बसाय कायसा बाइक खायलायमोन खुलायमोन आ जराव किसासक सामुंस्त्रा थांनाय रेपिस रक ओ बाइक नो अटैक खायो ओ बुरै खरक जाना ताङो गैंग रेप खायमोनि आबो बेलायनो नासलेमा सिंसा ताइसिने मङ सिंसा आबोनो खनावै नुगै जों कोइदो स्पोर्टिं क्लब सिरिं तंगिमानिया ताइ तंनानि बुकगिया ताइ त्रिपुरा हास्तिनि जत लुकरंनो जों अबनि बागै फरांथि साननि बागै कयनाय तांगै हिनमाबा जों नुगै माखा दिल्लीआव निर्भया रेप केस बहायनो इंडिया गवर्नमेंट पाइथागो फासिरि वै अबनि जस्टिस खायका जों नायो निर्भया केस निस्लाय अब कुनो अंसे कमुंगिया बनो अटेम्प्ट टू मर्डर खायमानि बपिया कपाल काहामंमानि बागै कथां तंरुखा हाइपानो जों आबनो निर्भया केस निस्लाय किसापानो तला खेती खायनायनि निकगिया आबनि बागै जे रमजाक तंनाय खरकताम बरकनो जों जेसाकायफनो हैंग टू डेथ नायो हायाकेबा फासि अर्डर खायनानि नायो एकै तैकेसा अंकाय जे रमजाया तंनाय रेपिस बरकनो बहायनो दाक्ति रुतुगै तिखायनाय नंथुन आबनि बागै जों तिनि तैदो हायर सेकेंडरी स्कूल नि सोलोंनाय जुग ताइ सोलोंनाय रक बहायनो चिनि लगे पालके खरांथि साफायका ताइ आबनि लगे चिनि ओ कामी आमचाइनि गोबांमा अक्रा चाक्रा चेराय खनाय ओ नासलेमा संसा ओ तिनि रेपिस रगनो फासिनि बागै खरांथि साफायका ओ खादुमा पान्दाव तिनि किफायै ओंखाय जों अबनो सानानि मुचुङो तिनिनि ओ हिमबतक हिमानि बिसिंतै त्रिपुरानि तिप्रासारक ताबुक ताइ सिरिं तंनानि जरा क्रेखा जों पालके खरांथि सानानि नांगो
खरांथि सावै चिनि जास्टिस जों सानानि नाङो आबनि बागै गोबांमा थोंरों बदल रग बहायनो जों नुगै मांखा आरो खादुमा मिसिल खायलायो हाय केबा हिमबतक हिमलायका आबनि बागै हा कसं तंनाय जत तिप्रा सारक हायदि जों पालखे ओ रेपिस रगनि hang to that हाय केबा फासिनि बागै पालखे खरांथि सालायनाय ताई खादुमानि फनक लायनाय जों अब दिल्लीनि सुप्रीम कोर्टनि चीफ जास्टिसनि खुनजुरो हाया केबा मकल नुजाकिया साकजरा जों चिरिक लायनाय चिनि चबानो जों खालाय थांलायनाय आसंनो जतनो बेलायके हामबाय तिनिनि ओ खादुमा पान्दाव गदाल फैमा बागै हामबाय।